belai hambai belai nangkong kok sungka जों जे सिनी कन्स्टिट्यूशनल डिमांड सिनी गेटर थबालेन जों लास्ट इयर अब दिल्लीआव थाङै सानै गया बा दिल्लीनि जे दाबुक जे सिनी सेंट्रल मिनिस्टर रंनो सिनी आजागा होम मिनिस्टर रंनो जों मेमोरेंडम सबमिट थाइगा जे सिनी त्रिपुरा हाव सिनी त्रिपुरासा रंनि तंगानि तंग केसे बुंगै तंगा जों आर्टिकल 2 नि अपोजिशन बाय जों सिनी डिमांड गेटर थबालेन जों आबो सानै दङ जों फाइनाय जों 2 तारिखआव हायनोहाय जों दाबुक एन्टायर सिनी सारा त्रिपुरानि जत दफानि बरक मिलिवै सिख्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनी सेम डिमांड सिनी कन्स्टिट्यूशनल सिनी जे राइट्स सिनी जे आर्टिकल 2 and 3 अ डिमांडनो जों सारामते थाङै दङ गैसिनी आजागा जों कमिटिराव खालायलायगा प्रिपेरेटरि कमिटिराव खालायलायगा गै तावसो जतै जों एकदम खूब काहाम आपडेट न फाय दङ खूब माने बर'र एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि खायसा लिमिटेड माने 1600-1700 आमदिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 500,000 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने तामहिनानि बरफ मुसुं जाबाय दङ खायफानो जों बरनो लांमाया तामहिने सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायरनि बगैबो माने प्रब्लेम दङ ओमफ्राय जों फुल प्रिपारेशन सिनेमा जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बर अभियान सिनाबो ग्रेन्ड साक्सेस होनाय जों साइमानो आबोनो बिसिंथै सिनि डिमान्ड जों आबो साक्सेस होनाय नै वानसुगो ओमफ्राय तेकाइसा जों दिल्लीनि मुभमेन्ट दङ थांथानि सिनि किसे प्रब्लेम जों फेस खालायो आबरो ओमफ्राय सिनि जे थानाय रक थांबर खायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने जाथाय तंथाय सुमथाय आबरो सिमप्लांथायो ओमफ्राय दिल्ली हाय माने आंगो थांसयगे माने सिनि बरक माने जीवनि सगमानि माने ओ निनि याक टाइमनि याक बुसु माने कायसे सका दक तुइ फायना मुसुंगो आ जागा रक अंगाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमो तु थानि केसिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम अंगो इंगा आं ताकलाय आबोनो कयनाय सिनि जे थानाय रकनो जत्तनो न जों सिनि दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड सानान बागै थाङै दङ जों आ जागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नरक आबोनो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नरक जेकुनो पायनानि फानो कुनो आबो लिमिटेशन बिसिनो पायनानि थन ओमफ्राय आसो सानामुसुंगो पायदगा सानामुसुंगो दिल्लीआवलो त्रिपुरा का राइट्स मांगने के लिए